ब्रेकफास्ट खालामहैनोलै होबायनै गेवबाय डाइरेक्ट सेन आङो सि सुनोसै दा र' पापा माथो गाबदोंसो नोङो पापा पापा दा आंना ब्रेकफास्ट दंसै ब्रेकफास्ट खालामहैदों आंना दायो ब्रेकफास्ट खालामहैनोलै कमप्लिमेन्टारि ब्रेकफास्ट दं आंना दाबो थाङाखै आं थांनोसै गोजौआवसो बुकेयाव जाखांबाय जाबाय थांनि आं जिबो सुनांगौ सोमदों आं ओंखारलांसै इनस्टिटिउटआव माला थांनायसै कलेजाव नै दा थांसै जाखांनानै खाथियावनो गोजानाव नुहैयाखै खाथियावनो होनदों गुरब्लेब्ले जालायनानै दंलाय माथो नोंलाय सुन्दरिनो मोखांफ्रा थ' आङो सि सुनोसै दा र' सोमनानै दोनबाय आं ओमफ्राय नैबे बुस्थुखौ मोजां मोनदों आं आटाच जोंनि बर'फ्राबो सोरबा न' मोजां लुयोबा नैबे ड्रायार डाइरेक्ट बावनो ड्रायार मोनबाय ओमफ्राय बाव एक्सट्रा टावेल थाबाय गासिबो ओमफ्राय नैबे सिस्टेमखौ ग्लास बायदि बाल्थिं गांसेल' सोमदोंलै रोंसै फोसाबला आं बेखौ दा फोसाबदो हैथोंसै आं माबायाव थांग्रोनोसै ब्रेकफास्ट खालामनो दोनथ'दो गोलैनाय आं दोनथ'नोसै थांसै आं नैबे सियारखौ मैया लोगोफोर फैनायाव बाहेरानिफ्राय लाबोहोस्राबाय आं ओमफ्राय नैबे मोजां आरोना सिस्टेमा जेनेबा सोब जोंनि बर'फ्राबो गोबां दामि दामि माबा खुलिसै मा होनो हटेल लज खिन्थु नैबिदिखौ दाबो गैया नुवाखै आं बहुद दामि हटेल मोनो बे जाहैबाय कार्डजों आरोना होबायनै गेवबाय डाइरेक्ट सेन्सारजों वाइफाइ दा लक होबाय डाइरेक्ट खिन्थु बेखौ होनांजोबबानो बेवहाय बिदिखौ बानायनांसिगौ बर'फ्राबो ओमफ्राय आंना लिफ्टजों थांसिदां आं खामानिया दा ब्रेकफास्ट जाखांनानै आंखौ पिकआप खालामगोन ओमफ्राय जाय इनस्टिटिउटआव आं थांगोन बेवहाय गारि गंसे गंब्रैसो दंनो ओमफ्राय मोनसे ना मोननैया ओरैनो थाबाय थायो बारना ओमफ्राय मा होनखोमोनथाय ओमफ्राय आं सानबाय आरो जुदि पसिबल जायोबा सालायनोसै ओमफ्राय फ्रि टाइमाव बेरायनोसै ओमफ्राय नांगौखिनियावहाय एक्सप्लर खालामनोसै नोंथांमोननो देखायगोन आं मैयाबो बुंखादोंमोन लाइभआव ससे फैनानै मानो थाखाय फैदों ओमफ्रायहाय बाव फैनानैहाय आं नोंथांमोननो जेनेबा मा होनो हायो माबाफोर जायफ्रा नागिरनानै दं बे बुस्थुखौ माने खाबुखौ मोनो नामा बिनि थाखाय आं फैदों आरोना बेबायदि बकेयाव फैबाय आं टप फ्ल'राव फैबाय आं टप नङा माने आं जाय जायगायाव जागोन बेवहाय बरिया लुदों बैखौहाय जाय लुदों बेबायदि नोंहालाय मा जाखो ब्लगसो दे रायजोफोर आं बारा ब्लग खालामा नालाय निउस कालेक्ट खालामो माखासे मानिखौ होयो ओमफ्राय अन दा स्पट आपल'ड बेफोरबायदि खिन्थु ब्लगबो लुबैयो खायफा मानसिफ्रा मालाबा नांगौ बायदि ब्लग लाबोबाय थानाय जाया थ' बेबायदि आरो ओमफ्राय बिनिफ्राय आं दा जाखां लोंखां इनस्टिटिउट थांगोन इनस्टिटिउट थांनानै नोंथांमोननो दिनैनो पसिबोलबा दिनै देखायगोन ओरैनोथ' साननैसो दंबावो ना बबेयाव देखायथाय स्टुडेन्टफोर गोबां दंफैयो बर'फोर इभेन मानि स्टुडेन्ट मा कर्सनि थाखाय आरो गोबां रेहाय मोननायबो दङ आंनि खोथा नङा बे गावसिनि खुगानिफ्रायनो खोनासंनो हागोन मैयाबो सानैसोखौ आं लोगो मोनदों आदा जोंहाबो बिदिमोन प्रब्लेमा बिदि खिन्थु बिदि बावहाय स्कप मोनफैना आं गोजोननाय मोनदों बेबायदि आरो खायफा प्लेसमेन्टबो मोनबाय इभेन आब्रडआव सासे बे इनस्टिटिउटआवनो बर' दङ सासे जेनेरेल सेक्रेटारि GS इनस्टिटिउटनि बेबो आब्रडआव प्लेसमेन्ट मोनहां बे मा कर्स लादों बिसोरखौ आं लोगो हमहैनो नाजागोन आरो ना मानो होनब्ला इनस्टिटिउटनिफ्रायनो आंखौहाय आंनि ट्राभेलिंनिफ्राय लानानै थानाय जानाय गासैखौबो एरेन्ज खालामबाय
दा बिनि थाखायनो आं फैबायबो फैनानै दा इनस्टिटिउटजों लोगोसे गथ'फोरखौ आं एक्सप्लर खालामनांगोन बर' गथ'फोर हिन्जावसाफोरनिफ्राय लानानै हौवासाफोर ओमफ्राय गोबां बर'निनो बावहाय एसे जब बा सेलारिड पारसन मावनाय दङ बिदि स्कपखौ साफ्रोमबो बर'फ्रा मोनोब्ला जोबोद मोजां जागोन नैबेखौ साननानैहाय बिथांमोना नैबे एरेन्जमेन्टखौ खालामबाय आंखौ लेंहरबाय दा बेखायनो आं माने खुसि खुसि फैबाय आरोना बिदिबाथ' बिराद मोजां आरो आंखौबो बिथांमोना फ्रियावनो बिदि लेंहरबाय गावसिनिफ्रायनो जोबोद बाख्नायजाथाव बेफोरखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो हायोबाथ' आं साननानै डाइरेक्ट बेंगलरसिम फैबाय आरो बेबायदि थ' बेमोन भिउआ मा जाखो हिन्जाव थाखोमाबाय माथो ओइ मा जाखांखो नोंलाय खिथालाय मा जाखांखो हा आं बादों मा जाखांखो सोंदां थादुन ना आदसा देलायाखै नालाय नोङो बाखागोन जाग्रा लानोसै आं ओमफ्राय ओंखारनासै अखासो हाबावबाय थाइफ्रिबावबाय सान्दुं दुंनायावनो वेदारा खिन्थु बिराद बरिया र' बेसेबां दायो टेम्पारेचार देलायलायनाङाब्रा आं देलायनानैसो भिडिअ फैया आदसा 28ल' नै दाबो एफा सान्दुं ओइ सरि मानसिनि गावबा गाव 28 डिग्री थायो बुजिबाय दे क्वालिटि दंखायो नोंना जिखुनु आं जाग्रोनोसै दे लुबैनाङा नर्माल ब्रेकफास्टसो नर्मालसो नर्माल एकदम नर्माल नै मोदोमदों आरो एसे ओमफ्राय जाखांबाय आं दा जेसेबां हायो नोंथांमोननो इनस्टिटिउट दोनैनो हायोबा दोनै नङाबाबो गाबोन देखायथारगोन आं इनस्टिटिउट आरो सोर बोरै माबायदि स्कप मोनफैखो गथ'फोरनिफ्राय माने आंनि मिथिनायाव दायो गथ'फ्रा माने बुहुद खायफाथ' गैयै न'खरनिफ्रायबो दंफैयो थ' बेफोरखौ स्कप होफैनायाबो मामुलि नङा आं बेखौ सानदों आरोना दा ओंखायनो आं दाहाय एक्सप्लर खालामनानै देखायगोन बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल